लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै नै जोङो जिरि सनाजों आंजों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दायो बर्तमान रावबो गैया न'आवहाय, जों सानैल' दंथ'यो आरो। ओमफ्राय दा आङो जिरि सनाखौ बामनानै जबाय थाबाबो टेन्टावनो ओंखारो आरो बायदिसिना बहुत खोथा सानफ्लाङो। बिनिखायनो ओरैनो जबाय थास्लायस्लाय मोनसे भिडिअखौनो बानायनोसै होननानै आङो बानायनो लाबाय आरो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन, आङो आंनि देहायाव मोनसे प्रब्लेम जादों लोगोफोर। आं बे प्रब्लेमखौ शेयार खालामगोन ना खालामा बहुद सानबाय थादोंमोन। ओमफ्राय दा सानै सानबाय थानानै आं शेयार खालामसै, मालाबा शेयार खालामब्लाबो बहुद हेल्पसो मोनो होननानै आङो सानना लाबाय आरो। ओमफ्राय शेयार खालामनो सानबाय। सिगाङावबो आं आंनि प्रब्लेमफोरखौ शेयार खालामनायावहाय बहुद हेल्प मोनदोंमोन, साहसबो मोनदोंमोन नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानैनो। बेनिखायनो एबारावबो बेबायदिनो हेल्पबो मोननो हागौ, साहसबो मोननो हागौ, बेफोरबायदि साननानै आं शेयार खालामनो लादों आरो। जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो, आरो जायफोरा नायनो मोजां मोना नोंथांमोना नायाब्लाबो जेबो नङा आरो। माने आं रावखौबो नायथार होननानैबो बुङाखै नालाय, बेनिखायनो मोजां मोनग्राफोरा नायदो आरो। आंनि प्रब्लेमा दायो जाब्रबनाय नङा लोगोफोर। बे प्रब्लेमा जेब्ला जिरि सनाया आंनि उदैयावहाय 7.5 प्रेगनेन्सि दंमोन आरो, अब्ला समावनो जादों। नाथायबा आं शेयार खालामथ'वाखैमोन, जेसेबां हायो एसेबांनो फाहामनो नाजाग्रोनि होननानै नाजाबाय थादोंमोन आरो। नाथायबा नाजानाया जाहैयासै आरो। ओरैनोथ' न'फोराव शेयार खालामजोब्बाय आं गासैबो। ओमफ्राय सोरबा बुंनाय आरो बे प्रब्लेमा अजाजोंबो हामो होननानै बुंनायखाय अजानियावबो नायबाय, फुजा सेन्टा होबाय, नाथायबा हामहैयासै। ओमफ्राय आरो डक्टरजोंबो हामो होननानै बुंदों। ओमफ्राय आरो बहुत डक्टरजोंनो रायज्लायदों नालाय, ओमफ्राय सोरबा डक्टरा बुङो बेखौ मुलि जानानै फाहामनो हानाय नङा, अपारेसन खालामथारनांगोन होननानै बुङो। आरो सोरबा मुलिजोंबो हामगोन होननानै बुङो। नाथायबा जिरि सनाया आंनि उदै सिङावहाय 7.5 प्रेगनेन्सि थानाय समावहाय आं जेबो मुलि जानो हायासैना। ओमफ्राय मुलि जानो हायैजों लाबजों आंनि प्रब्लेमा दासिमबो सल्भ जायाखै आरो। प्रब्लेमा जाहैबाय, नोंथांमोना मोनथिगोन ना मिथिया, सोरबा मोनथिनोबो हागौ। ओरैनोथ' बेखौ बार्थ'लेन्सिस होननानै बुङो आरो। बेयो बहा जायो मोनथिखायो मोनथिनायालाय, बहुदानो मोनथियो आरो बहुदानो मोनथियाबो जानो हागौ आरो। जायफोरा मोनथियो नोंथांमोना खोन्थाहरलायलायबानो जाबाय आरो। ओमफ्राय आरो मोनथियिफोराथ' बोरै खोन्थानो, जिखिजाया मोनथिग्राफोरा खोन्थाहरबानो जाबाय आरो। आंनाव बार्थ'लेन्सिस जादों लोगोफोर। ओमफ्राय बे बार्थ'लेन्सिस जायोब्ला मानसिनि देहाया एसे माबा जायो आरो, थाबायनायाव प्रब्लेम जायो, एसे सायो नालाय। ओमफ्राय आरो जनायावबो प्रब्लेम जायो। ओमफ्राय आरो बिदिनो देहाफोरखौ बोरैबा लोमजाज्रोम मोनो होननानै खोन्थादों आरो। इउटुबावबो बहुत नायदोंमोन नालाय। ओमफ्राय आरो बेखौ फाहामनायनि थाखाय राहाबो दङ। बेखौ फाहामनोब्ला दै गुदुङावहाय, दुंब्रुद दैयावहाय जसोमबाय थानो नांगौ। सानसेयावहाय खननै खनथाम बिदिनो जसोमबाय थानो नांगौ। 15 मिनिट 20 मिनिटसो जसोमबाय थानो नांगौ, इदि होननाय बहुत भिडिअ बानायनाय दङ आरो ना इउटुबावहाय। ओमफ्राय जोंबो फल' खालामबाय आरो। जेब्ला आङो 8 मान्थ प्रेगनेन्सि 9 मान्थ प्रेगनेन्सि, बिराद खस्थ', उदै गिदिर जनो हाया माया, बिदिनो जि खस्थ' जबाय थाबाय आङो। हामगोनदां होननानै 15 दिन बारासो जबाय आङो। 20 दिनसोआनो जाहैदों खोमा, बिदिनो दै गुदुङाव जबाय थाबाय आरोना। ओमफ्राय आं दै गुदुङाव जयोब्ला जा जिरि सनायाबो एसे खस्थ' मोनहैयोमोन नामाथाय, बिराद मुभमेन्ट जायोमोन आरो। आंनि उदैयावहाय एकदम दुब दाब खालामबाय थायोमोन, गुदुं मोनहैयोमोन दां। मालाबा एकदम उदैथि बोरैबा गोरा दुगां ओंखारलायनानै होयोमोन आरो। ओमफ्राय आं बिराद गियोमोन, आयु खस्थ' मोनहैदोदां मादोदां होननानै। आं बेफोरबायदि दै गुदुङाव जसोमबाय थानायखायनो आंना इमारजेन्सिबो जाबायदां डिलिभारिया, बेफोरबायदिबो सानफ्लांलाय लांबाय। आङो प्रब्लेमखौ फाहामनो थाखायनो बिराद माबादोंमोन आरो, सेस्था लादोंमोन। इउटुबाव खोन्थानाय बायदिनो दै गुदुङाव जसोमबाय थादोंमोन, नाथायबा हामासै आरो। ओमफ्राय डक्टरफोरा बुंबाय माबायावहाय सिजारिं खालामनाय समावहाय खनसेनो अपारेसन खालामखानो हागोन होननानै
होननानै बुंबाय ओमफ्राय दा बिराद टेनसन जाबाय आङो आयु डाबल अपारेसन जासिगोन आंना मोननै खम बिस जागोन थैबो बिराद थांगोन मागोन बेफोरबायदि बिराद टेनसन जाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय गोबां डक्टरानो बुंबाय बेखौ अपारेसन खालामखाथार सिजारिन खालामनायावनो खनसेयावनो जोबखागोन ओमफ्राय उनावबाथ' आरो डाबल जागोन बेफोरबायदि बुंबाय ओमफ्राय जोंबो बिदि बुंबाय थानायखाय दे होमबालाय खनसेयावनो खालामखानोसै होननानै जोङो डक्टरजोंबो रायज्लायखाबाय आरोना अपारेसन खालामखानोसै होननानै ओमफ्राय मा जाखोथाय माबाखालि आं जेब्ला दिनखालि सिजारिन जाबाय बे दिनखालि डक्टरानो नागिरनानै मोनासैनो आरोना प्रब्लेमखौ ओमफ्राय डक्टरा होनबाय गैला माथो बार्टुलिनसिसआ सिजारिन माबा खालामखानायावनो अपारेसन बेखौबो खालामनो होननाया गैला माथो होननानै खिन्थायबायनो ओमफ्राय आसरित सानबाय आङो मानो गैला जाखो माथो दंमोन होननानै सानबाय थाबाय मुथुमोनाबो सानबाय थाबायनो दंमोन माथो होननानै दसे गोमाब्रबखोसो ना माखो मिथिला आरो ओमफ्राय दा अपारेसन खालामनो हायासै लोगोफोर बेखौ आंनि बार्टुलिनसिसखौ अपारेसन खालामनो हायासै ओमफ्राय गैला होननायखाय आंबो बिराद मोजां मोनबायमोन आरो अपारेसन खालामनाङालासिनो हारसिङै गोमाबाय होननानै ओमफ्राय साननैसो गोमानाय बायदि जामारदोंमोन ओमफ्राय उनाव हारसिङै ओंखारफिनबाय आरोना बिराद दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर ओमफ्राय आइमोनाबो आगोलावहाय जानायनो बिदि ओमफ्राय आरो सोरबाबो जानायनो ओमफ्राय मालाय गथ' मोनखांनायनि उनावनो बिसोरनिया हामजोबलांदों आरो ओमफ्राय दा आंबो बिदिनो सानबाय थायोमोन आरो गथ' मोनखांनायनि उनाव हामबाय बायगोनदां होननानै सानबाय थायोमोन ओमफ्राय नै दाथ' आं जेरै सनाखौ मोनखांबाय ओमफ्राय बे प्रब्लेमा आंना दाबो हामासै आरो ओमफ्राय दाथ' आं बेखौ अपारेसन खालामथारनांगोन ना मुलि जानानै फाहामनो हागोन ना फुजा बायदिसिना होनानै फाहामनो हागोन बेखौ जेबो साननानै मोनस्लाबला ओमफ्राय बेखौनो आङो मालाबा साननानै बिराद बोरैबा टेनसन जाखांबाय थायो आरो बोरैबा माबा मोनसे बिदिनो गिनायबो मोनो दुखुबो मोनो मानो आं एसेबां गोबावजों गाबै गाबखांनायनि उनावहाय जेन प्रेगनेन्सि जाबाय आरो जेन प्रेगनेन्सि जानायावबो आरो आंनि देहायाव मोनसे प्रब्लेम हरदेरबावबाय बेफोरबायदि साननानै बिराद बोरैबा दुखु मोनो आङो मालाबा ओमफ्राय आरो मालाबा जाहा जेरै सनानि मोखांखौ नायब्लाथाय आङो ओइ बाद दे आंनि देहायाव जि जायो जाथो आं गासैबो खस्थ'खौ सहायगोन आंनि गथ'आलाय एकदम हेपि देरलांदो माथो बेफोरबायदि साननानै बावगारो आरो खिन्थु खस्थ'खौ आं मोनो दाबो ओमफ्राय सोरबाफोर नोंथांमोनाबो बेफोरबायदि प्रब्लेम जादोंब्ला नोंथांमोना माबोरै हामनाय अननानै खोन्थाहरनो हायोबा खोन्थाहरदो आरो खोन्थाहरनो हायाब्लाथ' आंनि लाइफआवहाय मा जालाङो जालांसिगोन आरो जेखि जाया बिदिनो ब्लगारथ' फैबाय थाखागोन नालाय होनब्लाबो आं गिया बेखौ इसेबां गिदिर बायदिसिना बेराम जायो मानसिफोरा अब्लाबो आं बेखिनि बेरामखौ गिया बेरामफोरा जेसांनो गियो एसांनो नाख्रेबो देहाखौ बेनिखायनो आं गिया आरो फाहामनो नाजाथारगोन आं जेरैखि जाया मानो जेरै सनानि आंनि जाहा मुथुनि बोलो लानानै फाहामनो नाजागोन आरो बेयाव दावराव जादों बहुद मानसियानो बुङो आरो गथ' मोनखांनायनि उनाव सिजारिन जाखांनायनि उनाव बिराद सिं सानाय जायो होननानै ओमफ्रायो नंगौना नङा सानफ्लांबाय थायोमोन आङो आगोलावहाय ओमफ्राय नै आं मोनथिमारबाय आरो बिराद सिं सानाय जामारो आंना दानो सिं सानाया बिराद जाखाबाय आरो गथ' बामबाय थानायजों माजों जि सिं सानाय मोनखायसो बिराद बामखानाङो आङो जाहाथ' मानसिफोरा बारा न'आव थाबाय थानो सोलाबा नालाय गावबा खामानि बरब्ला थांजोबो उपाय गैया आरोना फुंनिफ्राय मोनाजासिम मोनायावबो आरो एं उं खिलाबानो हासुलाबानो एं उं जा जेरै सने प्रेद खिफिबाबो हिस्ट्रि खिथाब सोलायनांगौ लोगोफोर खिफिबाबो हिस्ट्रि खिथाब लानो हाया बियो मानोथाय आरो हासुदै खि माहाय थाबाबो सोलायबाय थानांगौ सुखुथारा आरो बेखायनो जों बारा मोजां उन्दुनो मोना हरावहाय खिनाय हासुनाय खिफिनाय सोलायना होगारबाय थानांगौ आरो बिमा बिफानि मजाया बेनो आरोना जेबो नङा अब्लाबो बेथ' थाबाय थायाना साननैसोनि उनाव सोलायलाङो ओमफ्राय जिखिजाया आं प्रब्लेमखौ एसे शेयार खालामबाय सोरबाफोर बेफोरबायदि प्रब्लेम जादोंमोनब्ला
माबोरै फाहामनो हानाय, डक्टरजों फाहामनो हानाय ना अजाजों फाहामनो हानाय ना अपारेसन खालामनांनाय, मोनथियोब्ला खोन्थाहरदो, मोनथियाबाथ' मोनथियासै आरो।